बरायबावनाय जाबाय दिनै आङो नोंथांमोननो लाइभआवनो देखायगोन माइसुर पेलेस दा जोङो सिङाव हाबनानै नायनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो माबायदि समायना समायना जायगाफोर दङ बेफोरखौ नोंथांमोना नायनानैहाय गोजोननाय मोनगोन आरो नोंथांमोनाबो बेरायफैनो लुबैगोन दा गेट मोखाङाव दङ जोङो ओरैबायदि समायना समायना नोंथांमोना नुनो मोनगोन दा नोंथांमोनाथ' टाइमाव गैया मानोना आं बेखौ भिडिअखौ डाइरेक्ट लाइभआवनो नोंथांमोननो देखायबाय लाइभआवनो नोंथांमोना नायनो हागोन महाय माबायदि दङ दा ओरै सासे लोगो दङ हनै बेबो ब्लगिं खालामगासिनो ओरैबायदि मोजां ओइ सिङाव हाबनोसै माइसुर पेलेस नोंथांमोना नायदो मा जाखो आं लाइटनाखौ बारा मोजां नुवाखै एकदम खोमसि खोमसि नुदों नायदो दे ओरैहाय नायना लाग्रोदो नै माइसुर पेलेस माने आं भिडिअखौ इडिटिं खालामबाय ओंखायनो लाइभआव देखायनोसै नोंथांमोननोहाय बबेहाय थांखो आंनि लोगोआ टिकेट लाहैदों हनै टिकेट काउन्टार टिकेट लानानैहाय जों दा बे सिङाव हाबसिगोन आरो कमेन्ट फरायनो सम मोननाय नङा दे लोगोफोर हेलौ ब्र' साफा जासिनबाय आंखौसो साफा जासिनबाय ओरै गोजौआव मा नुगोन नै बेयाव केमेराबो सेफ दंखायो मा नुगोन मा नुवा सोरबाफोर माबा लानो हादोंब्ला बेयाव नुजोबगोन आरो लोगोआ टिकेट लाहैगासिनो दं नै टिकेट लानायखौ आं नोंथांमोन खिथानि बे जायगायाव आं थांखांबाय हा बेसे लायो टिकेटआ देखायलाय 200 रां 200 सासेयाव जौसे ने थ' बे केमेरा लागायबाय आं दानिया माने ससमा गाननायखाय आं लाइटनाखौ नुवा नुवा नुदों लाइटना जोबथा बारायजोब्बाय ओमफ्राय आङो लाइभसो होखाबाय थादोंनो ओइ मास्क गैया आंनाव हा मास्क आं मास्क लाबोआखैलै मास्क नङालै गोदो ओइ 10 थाखा गैया नोंनाव दे मास्कखौनो मा होनो बेंकआखौ दोननांगौ ए नैबाव सोनांगौ बेंकआखौ ओरैनो लांनो मोना माबायदि सोनांगौ नै मेसा ओरैनो फैबाय डाइरेक्ट कम्पिउटाराव माबा माबि दङब्ला नुजाजोबखायो जाहैबाय इयो जों दा फार्स्ट गेटआव हाबनानै दङ बोरै थांगौ ओरै थांगौ ओरै नों लाइटसो होदों दा औ लाइटसो होदों डाइरेक्टनो बेखौ अर होनोब्ला बे दोनग्रा जायगायावलै है दा बादो बेंकआ बिसिबां बसे थांनोसै माथो दङरा समायना रमायना सिख्लाफोर नुनो मोनगोन फट' मा लगे लगे मोनो नै खेबनानै मन्दिरफोर नायनो हागोन मावखोना माखो केमेराया
आरो ओरै नुनो हागोन हनै जायगाफ्रा माबायदि मोनदों लोगोफोर मास्क गानखांजोबनाय जाबाय मास्क गानाला हाबनो मोनानो नो एन्ट्रि बेखायनो जायगाफोरखौ माबायदि नांदों कमेन्ट बक्सआव थिसौ थिसौ हरब्लानो जाबाय नायदो ओरैबायदि आं बेयावहाय लास्ट टाइम हाबनो बेरायनो गोसो दङमोन नाथाय फैनो मोनाखैमोन दिनैसो फैनो मोनबाय माने दिनै सुटि मोननायलाय दिनै बेरायबाय नेट पेकआबो जोबसिगोन दे आंनिया बारा गोबावलाय देखायनो हानायखाय गेजेरफ्राव हाबनानै बेरायनो मोनो ना मोनाथाय मिथिथ'ला थ्रि सिक्सटि डिग्रि नोंथांमोननो देखायो आं बैनिफ्राय लानानै कमेन्टखौ नुनो मोनला ओइ खुनाङा माथो आं जुथा गानना फैदों नै सेन्देल खुवाबा हाबनो मोनानो ओइ जुथासो गानलायना फैबावदों जुथासो बेनिफ्राय नोंथांमोननो देखायगोन 360 डिग्रिखौ सान्दुङाबो जा गोसा नायदो एडिटिं खालामनो बाबायलै आं भिडिअखौहाय लाइभआवनो डाइरेक्ट होनोसै 360 डिग्रि नोंथांमोननो देखायबाय न' सिङाव सेन्देल सोनो मोना मेरला मानसि गाननानै थांगासिनो दं हनै सेन्देल सोनो मोनानो बोरै थांगोन आयै बिबारा समायना रमायना बे सिङाव हाबनो मोना मोना नैबे सिङाव लामा लामाल' दां बे बिबारा जा साइस नुदों हनै बै बिबारा बरियाखा माने आदा बेखौनो बुङो जाहैबाय माइसुर पेलेस आङो आदाखौ मोनसे माबा खालायनि आरोना जेनेबा दा जेरै जोंनियाव बेरायफैदों बा नायनो फैदों राजानि मोनसे जायगायावहाय दा मा बुंनो सानो बिनि बागै आदाया एसे फोरमायना हो आंनि भिउस नायगिरि बिथांमोनखौ जायगायाथ' ओरैबायदि मोजां बुंनानै फोजोब हाया जोंनि बड'लेण्डआव बेबायदि नुफेरनो मोनाखै दिनैसिमबो राजाया महाय जिरायो हौरै खुलिनानै मा खुलिखादो डाइरेक्ट हगार राजाया ओइयाव थायो आरो सिङाव थायो साइडआ लायो दा बेयाव थाङोबा सेन्देल खुनांगौ जुथा खुनानै भेक्सिन खालामनानै सिङाव हाबनानै जायो सना बायदिसिना दं ए नायनो हायो नायनांगोन दा जायगायाथ' ओरैबायदि मोजां बुंनानै फोजोब हाया माने बेयाव दासिमबो राजा जिरायो बिसिनि राजा जिरायो मा जाथिनिमोनलाय कानाडा जाथिनि राजा दासिमबो दङ आरो बेयावहाय बिसिनि दासिमबो बे माइसुर एरियायावहाय राजा सोलियो आरो बे जायगाया बिराद फेमास बिसिनिया माइसुर पेलेसा माने ब्रिटिशनि आमोलनिफ्रायनो फेमास आरो बे जायगाया ब्रिटिशफ्रानो बेखौ माइसुरु नाम दोननाय जादों ब्रिटिशनि मानसिफ्रा माइसुरु होननानैहाय बुङो ब्रिटिशनि मानसिफ्रा बेखौहाय दा माइसुर जाफैबाय आरो बे बिराद मोजां जायगानि मुङा माने जायगायाबो मोजां आरो बुंनानै फोजोब हाया आंबो बेयाव बेरायनो गोसो दंमोन नाथाय दिनैसो फार्स्ट टाइम बेरायबाय टप टुआव ना मा दं खोमालै इयो ओमफ्राय बे जायगानि माबा दं आरो मा होनो बे बांगाल गावसिनि माबानिनो आरोना बिसोर मुस्लिमफोरनिनो ओरैजाय टिपु सुलतान दङ टिपु सुलतानाव दङ ओमफ्राय ओरैजाय माबाया राजाया मुस्लिमफोरनिसो नामा हिन्दुफोरनिनो हिन्दुनि गावसिनि जेनेबा कानाडा जाथिनिनो आरो जेरै बर' जाथिफोरनि राजा दंमोन सिगां बेबायदि आरो जोंना बर'ना गैला गोदाव सोराव जाजोब्बाय
नोंथांमोना माबायदि डेभेलप जागौ नङा होमबा सयजनल' नायगासिनो हनै नोंथांमोना बे केमेराजों नायनो गोसो जायोना फन केमेराजों नायनो गोसो जायो कमेन्ट खालाम खनसे रेगुलार देखायनो थांगासिनो दङ बिथाङा जायगाफोरथ' ओरैबायदि समायना माने ओमफ्राय बैयो बाहेरायाव ओंखारलांनाय ना माथो ओरैजाय ओरैबो थांजायो बै गेटना ओरैजायबो हाबग्रासो खोमालै ओंखारग्रा भेक्सिन लायाबा हाबनो हांखो मोना बिबारफोरखौ नाय ओरैजाय भेक्सिन लायाब्ला जेरावबो एलाउड गैखाया ओरै हाबनो होनो बे बिबारा जा समायना नुदोंलै ओरैबायदि समायना सिरि जिरि जिरि बोहैलांनाय टेव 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 बेफ्रावसो बानायनांगौ दा एलबाम शुटिंफ्राखौहाय बेफ्रावसो बानायनांगौ नै मिउजिक भिडिअफ्रा बेफ्रावसो फैनांगौ दा होमब्लासो ना देन्जार डेभलप नुगौरा जोंनि बर'खौबो नुवाखै समायना रमायना सोमखोर मिथिंगा सारि सारि बिफां लाइफां जोंनि बर'आ बेफोराव बिराद बरिया फैनो हाया माबा जों हाग्राबारियावसो खिग्रा जारमनबारियावसो शुटिं खालामलाबायो थाखायानो गारनो हाया जोंनि बर'आ बे रानना ना मा गासिन खलथायावसो बानायजोबदों बिबारालाय ओरैबायदि गोथां गोथां फाग्लासो बोरैबा हाबनो मोनगोन ना मोना नै बेयाव माबा माबि मुरथि बानायना दोनदों मानि मुसुखा जाखोथाय मा नाम होनो आं बेखौलाय मिथियालै सान्दुं गोसाखाय मबाइलजों खोमसि नुदों लाइट बारायलाबो भिडिअनि पिकचारफ्राखौसो माबायदि नुदोंथाय मिथिलां बेसे गुवार बेरायनांगौआलाय बेरायनांगौआ बेसे गुवार फिल्म बे न'आवहाय फिल्म शुट खालामब्ला बरिया देन्जार दामि नुगौलै सयथिबो गारालासिनो बेवहाय जुदि मिउजिक भिडिअ बा फिल्मफोरावहाय खालायबा बेसे मोजां जागौमोन नङा होमबा बेसे मोजां नुगौ बेफोरावहाय मिउजिक भिडिअ खालामोब्ला आं बेखौ दसे हमथाय नों खालामाखै दा नों भिडिअ खालामाखै दा आं बेखौ केमेराखौ दसे ओरै ला बांद्राय गोजौ लानाङा आं ओरै अके बरिया जायगाफ्रा बे गैयालै बे फ्रि जायगायावलाय मा नङा होनब्ला नोंथांमोनाबो जुदि बेरायनो गोसो दंब्ला फैनो हागोन बेरायफैनो हागोन बिन्दास ओरैबायदि समायना समायना आरो मिउजिक भिडिअ खालामग्राफ्रा फैनो हागोन बेवहाय जोंनि बर'नि सिलेखा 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 सिलेखि डाइरेक्टरफ्रा
ड्रन बाहायबा बेसेबां मोजां नुगोन ना आदा बे गोजौआव बेयाव द्रन बाहायबाथ' एकदमबारे माने बे केमेरामेननि सायावसो जागोन आरो ना द्रन मास्टारनि सायावसो जादों आरोखि औ ओरै सोर गिदिंनाय गोजौआव हिउं थांनाय गाहायाव सिउ फैनाय आदा जेनेबा जोंनि बर'फ्रा बेफोरबायदि राजा थानाय मोनबा माबायदि जागौमोन जोंनि जेनेबा डेभेलपमेन्टआ बर'आ हाया लुनोहाय बिदिखौ हाया गावनि उदैयाव सोनायानो मा दा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुर्तिखौनो दा क'क्राझारावल' नुनो मोनो नंगौ दा आंनि बुंनाय बायदिला जोंनि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुर्तिया दा बिसोरनि बायदि बिसोर जेनाखि जेराव सिगनाल दङ बेवहाय गावसिनि बिरनि मुर्तिखौ बानायनानै दोनो दा जोंनि बर'निबो उपेन्द्रनाथ ब्रह्मने जेरै जोहोलाव दैमालुनि कारागायाव दोनदों बेफोरबायदि दङ सान्थाइबारि काजलगाव बङाइगाव एकदमबारे सिगनाल मेनावहाय जोंनि बर'नि जायगायाव थाजोबनांगौमोन बिर नंगौ बेबो नंगौ दा जोङो गैया नुनो मोना जों बेखौहाय मानोना बे मुर्तिनि फैसाखौनो बानायनो हाया जोंनि सरखारा होमबा बोरै मिथिनो नङा होनब्ला जोंना राजा दंमोन बेफोरबायदि दंमोन होननानै नङा होमबा दा माइरं राजा मा राजा दङमोन जोंनिबो दा गोमोरलांजोब्बाय दा जारिमिनाव नायब्लाल' नुयो बे गेटखौ खनसे देखायलाय जोबोद समायना बबेयो इयो फटक लानो मोजां जादोंमोनलै ओरैबायदि गोजोननाय मोनगोन गोसोखौ सोरबाफोर दुखु दङब्लाबो एकदमबारे बे जायगायाव बेरायनानै दसे समनि थाखाय गोसोखौ खुसि मोनगोन ओरैबायदि मोजां बिउटिफुल जायगा समायना जायगा सेलफि लानो केमेरा बारा थिनोलै मोजांथार जायगायाथ' मोजां सोरबा कमेन्ट हरदोंमोन खोमसि खोमलाव नुजोबबाय सिनायाबो ना माने नायग्रायाबो बारा गैयालै आं दोननायसैसो एकदमबारे गोबां नायग्रा दंब्ला दोनगौमोन आं देखायजोबगौमोन ससे आधा देखायबाय नोंथांमोनहाय आधा थांजोबाखै आरो गोबाङै दंबावो आं बिनिफ्राय दोननायसो बायदिसो मोनबाय आं नायाब्ला मबाइल दैबाय थानो इन्टारेस्ट नाङा साब्रैल' दङ हनै नायग्रायानो मोसौ गाबखोना माइ गाबखोरा माथो सेलफि लागोन इयाव दोननोसै बायबायसैबो बयजोंबो बिदाय लाबाय बेयावनो आं ब्लक खालाम माने ब्लकखौनो खालामलै आं नायाब्ला लाजियोलां मा आं इजों खेबनोसै दोननोसैलै माथो नायागारालाय माथो दोनबाय थाबावनायरा सिनायाबोना आरो रावबो नायाब्ला हनै नायब्लासो ना देखायगौमोन दा नायनो गोसोआनो गैयाब्लाबो बोरैथो देखायबाय थानायरा स्टप हिनजावफोर बेरायलायबासो नायगौमोन हिनजावफोरबो गैया रावबो सोरबा फैदेरला हांगौमोनलाय एसे भिडिअफ्राव नायबाय थानायनि रावबो गैया दा खमार सान्दुंआबो गोसाना हिजिराफ्राखौ लानांगौमोन सानैसो बडिगार्डनो औ दोनथ'बाय लोगोफोर बेयावनो बिदाय लाबाय नोंथांमोनजों बिनिफ्राय देखायनाय जानाय नंला नायग्राफ्रानो गैयाब्लालाय देखायनो बोरैथो मबाइल बेयावनो जोबथासै लोगोफोर हिजिराफोर खोन्थायानो गैया लाबोफानोबो सासेबो हिनजावफ्रानो नङाब्लालाय लाबोफानानैहाय एसे नोंथांमोननो देखायबाय थानो हागौमोन हिनजावफोरबो गैया हिजिराफोरबो गैया माथो खालामबावनाय हनै सेंग्राफ्राबो हिनजावफोर नुवाब्लानो नाया बेखायनो दोनथ'नो सानबाय आङो बाय बाय थसै बयजोंबो